खालायखो नोङो आंनिसो फिसा आंनाव थाबा गुबुनाव थानो मोना आयै इंगार नों मा खालायदों इंगार आंनि फिसा आंनि बाथ्रा खोनासङालासिनो मालायनाव थांनो नागिरदों बिमाजों थाया मालायजों थायो बेबायदि खालायगोन आं हर आंनो मा खालायदों नोङो बेफोरखौ साला जेरावबो आंल' खोमाना लानांगौ आंल' भुगिनांगौ आबा रनि आदा रनि आदा आयै मा खालायखो नोङो आदाखौ मानो बुनाय नोङो मा खालायखो नुदों आदा मा जाखो आबा रनि आबा सिखारलाय आबा माजाखौ बारुंगा नायलाय आदाखौ नायलाय माजाखौ आंखौ सादोर बुफ्लांबाय नामा आदाया हुस गैला थुलाय नंसिंला थुलाय मानो उग्रा खालायो आबा मानो उग्रा खालायो नोंसोर मानो आंखौ मोजां मोना गावनि बिमाखौनो मानो उग्रा खालायो नुबायना आं दा बुनाङासो आंथ' नोंखौ बुनो नागिराखैमोन ना आबा दा बुनो नागिराबाबो बुफ्लांबायना नों बाथ्रा खोनासङा नों आंखौ गारनानै मालायनाव थांनो नागिरदों मानो बाथ्रा खोनासङा दा बुजाबायना देलाय आबा देलाय बिखौ नुलानोथ' आरो बियो सिरि मोनबाबा आरो खारनो नागिरबावगोन बिखौ गोसोआव लाबोनानै बिखौ न' सिङाव दरजा बन्द' खालायना होगोन आं जेरावबो थांनो हायि बायदि दे लानाय बिखौ लानाय सिखारलाय बिमानि बाथ्रा खोनासङाबा बेबायदिनो जायो आं मा खालायनो आंना खर'नि खामानि होआखैना दा नों बुजाबायना आबा बुजाबायना दा नोङो पापायाबो बेयावनो दं आं बुंनि र' खोथाखौ बोराया दिनै जेरावबो थाङा नामा पापा औ मा आइसना माखौबा आइसना बुरिखौलाय आंनि फिसाया जाथों र' बेखौ खाथियाव थानानै आंनि फिसाखौसो अननांगोन बियो पापा नोंसोर जेरावबो बेरायनो थाङा नामा पापा बेरायनो अबाव मा जासोंदोंथाय बेहा जोंखौ बेरायनो थांनो होनाय माबा बाथ्रा बुंबाय थादों ने सोरबा सेंग्राखौ न'आव लाबोनो नागिरदों बियो सोरबा सेंग्राफोरखौ नङाबा सेंग्राफोरजों पार्टि खालायनो बे सेंग्राफोरखौ न'आव लाबोनो नागिरदों खोमा बेनिखायनो जोंफोरखौ पापा मादै जेरावबो थाङा होननानै बुंगासिनो दहायनिफ्रायनो पापा दा बोथोरा बेरायनो थांनो बिराद मोजां जादों ने पापा औ माइ अबाव थांनो नागिरदों नोङो फैसा नांगौ पापा आंनो फैसा नाङा आं नोंसोरखौसो सानदोंमोन नोंसोरथ' बेरायनो थाङाना आंथ' बेरायबायानो थायो आं सानदोंमोन नोंसोर अबावबा बेरायनो थांनोब्लालाय थांनो हागोन आंहा जेबो प्रब्लेम आं जेबो गाज्रि मोना पापा आं गोबां समनिफ्रायनो नोंसोरजों मोजाङै रायज्लायाखै नोंजोंबो मादैजोंबो आं नोंसोरखौ रागा जोंनानैनो मोजां बिहेभ खालायाखै आं बेनिखायनो पापा दिनै सरि होननानै बुंदों पापा सरि आइ एम सरि पापा मा जासोदोंथाय बेहा आरे आइ माखौ सरि बुंनांगौ नोंलाय नङा पापा आं गोबां गाज्रि बुंदोंना मादैखौबो नोंखौबो आं बेबायदि बुंनो नाङामोन बेनिखायनो सरि पापा आं सानदों जोंफोर बेबायदिनो गोरोबलायनानै थानांगौ नोंसोरनि सोमोन्दोखौ नोंसोरनि रिलेसनखौ आं एक्सेप्ट खालामाखैमोन नाथाय आं गोबां सानबाय पापा आं दिनैनिफ्राय आं सानदों आरो नोंसोरखौबो एक्सेप्ट खालायगोन नोंथ' आंनि पापाखा मादैयाबो आं मादैखौबो आइ बायदिनो एक्सेप्ट खालायना लासिगोन बांद्राय सेनि बायदि गोदैयाबो मोजां नङा मायबा सोलिगासिनो नामा बेनि खर' मेलेमाव पापा नों आंखौ गाज्रि मोनजानो गिनानैनो मादैखौ बेरायनोबो लाङाना जेरावबो आंजों हामा मोनजानो गिनानै जेरावबो थाङा नोंसोरो आं मिथिगौ पापा आं जेबो गाज्रि मोना नोंसोर थांनोबा दिनै बेरायनो थांनो हागोन दिनै गाबोन आं गाज्रि मोनाथ' पापा नोंसोर जुलि जानायनिफ्रायनो जेरावबो मोजाङै बेरायनो थायाखै पापा आंनि थाखायनो आं मिथिगौ पापा नों आंखौ गाज्रि मोनजानो गिनानैनो आइ उन्दैखौ मादैखौ जेरावबो बेरायहोनो मोजाङै लाङाखै आं गाज्रि मोनाथ' पापा नोंसोर थांनोबा थांजागोन दिनै गाबोन माब्ला थाङो आं गाज्रि मोना पापा आइ डिम्पोल नों मादैखौ गनायना लाबायना मादै होननानै आइ होननानै औ पापा आंनि साननायानो गोरोन्थिमोन आइ उन्दैया मोजाङानो गाज्रि नङा आंनि साननायासो गोरोन्थिमोन दे जेबो नङा दे आंबो गाबफ्रबायसो मोजां मोननि सेंग्राखौ मोजां मोनना लानानै थगायसो जाबाय
थगायदो होननानैथ' साननांगोन नङाब्ला बियो जुदि आंखौ एसेबां मोजां मोनोब्ला फनखौथ' खेबसे हमगौमोन ना एटलिस्ट मोनसे मेसेजनि रिप्लाइथ' हरगौमोन ना बेयो जेसेबां प्रब्लेमावनो गोलैया मानो आरो मा प्रब्लेमाव गोग्लैगोन बिलाय डेभिडखौ बिदि होननानै सानाखैमोन आङो न'आव फैनानैसो बिसिनि न'आव फैनानैसो मिथिबाय बिनि बिमायाबो बिनानावाबो बेखौ मोजांखौनो मोना बिनानावाबो गाज्रि होननानैसो बिनि बागै बुंगासिनो बेयावबो बिनानावा बिदानि खोथा बेबायदि बुङा आरो सिखाव होननानैसो बुंदों डेभिडखौ मानसिफ्रा नागिरगासिनो दिशा नों माबायदि सेंग्रानि जालाव फासिखौ माबायदि सेंग्राखौ मोजां मोनफ्लांनानै एसेबां गिदिर प्रब्लेमाव गोग्लैखो आङो आइ बाबाया थार खोथाखौनो बुंदोंमोन बे सेंग्राया मोजां नङा होननानै दिनै बेनो जाबाय आंबो माबायदि फाग्लि एसेबां गाज्रि सेंग्रानि फान्दायनायाव आं माबायदि गोग्लैखौ मानो हमनो हायासै आं डेभिडा गाज्रि मानसिसो होननानै बिनि महर आरो आखलखौ नायनानैनो सानदोंमोन आङो बियो मोजां होननानै आरो गिबि गिबियावनो आंखौ मोजां मोननायाव बेसे अननानै देखायफ्लादोंमोन बेबायदि सोर सिख्लाया फासिया आंखौ एसेबां फन खालायबाय थायोमोन ओंखाम जानाय लोंनाय दुगैनाय फनखौनो दोनामोन एसेबां मोजां मोनोमोन आरोथ' गाननाय जोमनायनिफ्राय देलायनाय मानाय ड्रेस गस्ला दख'ना बेसे होदोंमोन बियो सोरबा सासे सेंग्राया मोजां मोनोबा एसेबां होगौमोन आरो बेबायदि साननायथ' फैखागोन ना मोजां मोनाब्लालाय बेफोरखौ मानो खालायगौमोन नाथाय बिनि बिनानावनो बुंबाय बियो केरेक्टारल'सो होननानै केरेक्टारानो गाज्रि होननानै बिदानिखौ आंल' नङानो बिनि जिउआव गोबां सिख्ला दं होननानै जेसेबांनो थाबागौ एसेबांनो बे प्रब्लेम सलिउसनखौ दिहुननांगोन डेभिडा मोजां मानसि नङा आरो आंखौ मोजां मोनखायाबो आरो जुदि उनावबो आं बेखौ नेयैबाबो माब्लाबा जुदि आं बेजों हाबाबो जायो बियो गुबुन सिख्लाफोरजों टार्म्स लाखिखागोन गुबुन सिख्लाफोरजों रिलेसनाव थागोन बिनि आखलानो मोजां नङानो बे मानसिजों आं माबायदि हाबा जानो बे केरेक्टारलेसखौ मोजां मोननानै आं दि माबायदि बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैखौ आंखौ एसेबां गिदिर प्रब्लेमाव खोख्लैबाय बियो सुवाखावा सैमा आथिं साला दासो फैदों नोङो हो दासो फैदों माथो जालायखौ आंलाय माथो बिदि समावनो फैखायो माथो गोबाव खालायखौ आंखौ नुवाखै सानदों हो आंखौ नुवाखै सानदों बै बदनाम गोनां मानसि लोंहानि दखानाव जिरायनानै साहा लोंबाय थादोंमोन मिनि हाथाय देखाय नुवाखै सानदों आङो हो खेबसे बुंनायखौ बुजि मोना नामा बेसे बुदों आङो बे साइकेल मेकारजों लोगो जानाङा साइकेल मेकारजों थाहैबाय थानाङा होननानै लासिंसिं बदनामनो बै पुलिसजों हमना लांजानाय न'खरा बिसानो मानसि बे मानसिजों लोगो जाहैबाय बिसोर दाखालि बावैल'सो पुलिसजों सोजाबाय जेलाव गासिबो न'खर इदि सोरबा बायदि बे मोजां मानसिया सोरबा न'खरखौ गंसेखौनो पुलिसआव हमना लाङो हो बेफोरबायदि मानसिनि न'खरावनो आरो बेफोरबायदि मानसिजोंनो बियो बे दखानाव जनानै साहा लोंहैबाय थायो जेबो दायाव हमना लायाखै बिसोरखौ गोरोन्थियावसो हमना लांफ्लांदों जेबो दाय मावाखै बिसोरो माबा मिथिगौ नोङो दाय गैयालासिनो सोरबा मानसिखौ बेबायदि न'खर गंसेनो बिमा फिसा बिफा बिमा बिबै गासिखौबो हमना लांगोन पुलिसआ माबा मोजां दाय गैयाबा गाज्रियैनो माबा मावखादों बिसोरो बिनिखायसो सोर सेंग्राखौ हमना लाखिदों ना माखौ लाखिदों साला नोङो लोगो जानो फैनाङा हा बिलानि बे बिहाव बिखुनजोआ बे बिहाव बिखुनजो लाङा मोजां नंखाया मोनथिबाय बिसोर माबा मावखादों बे सेंग्राजों बिनिखायसो बिसोरखौ पुलिसआ हमना लांदों आरो ओरैनो दामखाया पुलिसआ ओरैनो लांखाया ओइ गुदि बिजौ मिथियालासिनो बेबायदि बुंनालै मानसिफोरखौ आयै मोनथिया आङो गासैबो मोनथिजोबगौ आङो आरो बेसानि फिसाजोफोराबो आखल गाज्रि गोजासो सेंग्रा बरायग्रासो बे फाथां फेन्दा नुजां खिबु थाफ्ले नुजां गुसुं गाननानै बे फिसाजो उन्दैया बे सिख्रि नामा बियो सिख्ला बियो सेंग्रा बरायग्रासो बियो बे सोरबा सेंग्राखौ बरायना लांदोंमोन खोमा बे मोजां मोननायनिसो केस बेफोर बदनाम बसिसो बेफोर मानसिनियाव थांबाय थायो आरो नोंखौ बेबायदि नङा दे बेबायदि मोजां मोननायनि केस नङा बेफोरो गुबुनसो मालाय गुबुन न'खरनि मायबा गुबुन खोथा मानो फानि गुबुन खोथा आंखौ मिथिया सानदों माइबानिसो मालायनि साइड लाग्रा गामि गंसेयानो मोनथिजोबबाय बे गुथालाङा बे हाबिला बिहाव बिखुनजो लाङा आखल गाज्रि मोजां मानसि नङा होननानै बयबो गामियानो थु मिनियो बिसोरखौ दा पुलिसजों हमजाना लांजोबदों गामि न'खर गंसेयानो होननानै गामि गंसेयानो बयबो मिनिजोबो मिनिनायालाय मिनिबाय थागोन आरो है फाफिवा साला मालायनि खोथा लानानै आंनो नांजाफैबाय थाना बेयाव गावबागाव ओंखाम खुरनाय जाहैथां आंनाव बिखानाबो दे जागोन दे थांगोन दे पापा नोंजों एसे रायज्लायनो दङ इट्स इम्पर्टेन्ट फैलाय पापा इम्पर्टेन्ट थौ आरो माबा देखायमोन आङो नोंनो पापा फैना जल्दि अके मा थौ बे जायगायाव साथाम मानसि दंमोन आंखौ दङना गैया गुरुत्वआनो गैया आं दङ नामा खाथियाव बा जेबो इम्पर्टेन्टखौनो होआखै आंहा जेबो भेलुआनो गैया मादैखौ गनायबाय मादैखौ एक्सेप्ट खालामबाय होननानै गोदै सिनि बायदि गोदै होयै रायज्लायनानै बिफाखौ फुस्लायनानै गोजानाव लानानै थांबाय क्या बाल देखायनो नागिरदोंबा
आं इयाव साथाम मानसि जिरायना दङ आं बेयाव एसेबां गोबावनिफ्राय जिरायना दङ आंखौथ' तु मोनसे सोदोबबो होनासै बिफा फिसा गावसोरासो रायज्लायनायाव बिजि मुखुब ओरैनोसो सायावसो देखायफ्लाबाय थादों ओजा इगनरासो बांसिन बुंदों खुगानिफ्राय नाथाय आंजों फंसेबो खोथा रायज्लायासै बे मोसौ बोरायाबो फिसाजोआ लिंनायखाय खां खां थांदों माबा देखायो माबा रायज्लायो र' जास्ट साननैसोल' दिनैथ' बेगसे फैसाखौ खावबावसिगोनानो बेगनो जाब्लाथाय नोंखौ देखायगोनसो आङो दिम्पल बास आरो खैथामान मांखो दंबावो आंनि बे हौवासा बेबि गथ'आ जेब्ला आंनि फिसाया जोनोम जागोन नों दिम्पल नों आउट जागोन आंनि फिसाज्लाया जेब्ला इन जागोन नों बे न'निफ्राय आउट जागोन नोंनि बिफानि गोसोनिफ्राय आउट जागोन आरो आंनि फिसानि अननाया नोंनि बिफानि सायाव नोंनि बिफाजों इन जागोन नु बाबा आंनि बाबा सोना नु बाबा सोना आंनि राजा बाबा सोना खोनादोंना नोङो थाब फैदो नोङो बे संसाराव ओरैनोबाबो हिनजावसा गथ'निख्रुइ हौवासा गथ'फोरनि पावारा बांसिन जाखायो आरो अननाया बांसिन जाखायो बयबो न'नि मानसिफोराबो हौवासा जाब्लासो मोजां मोनखायो हिनजावसा जाब्लाथाय खुगाफोरा खहे खथा गोसोम सोमफे जायो हौवासा गथ' जाब्लासो बयहाबो मिनि खेलखेल जायो खुगाफोरा मिनि जायो आरो बे न'खराव आंनो फिसाज्ला जोनोम होगोन नों दिम्पल नों बिफाखौ फंसे बाथ्रा बुंनो मायबा बाथ्रा बुंनो होननानै आंनि गोजान खालायना लांनानै रायज्लायहैदोंना र' आंनि फिसाज्लाया जोनोम जाथों आंनि राजा सनाया नोंखौ नोंनि बिफाया नायनायबो नङा आंनि बाबा सना जिउ राजा सनासो नों आंनि बे दिम्पलखौ बिफाया सना बायदि अनोना र' आंनि राजा सना जिउखौ बे संसाराव फैनो हो बे न'खराव जोनोम लानो हो आंनि फिसाज्लाखौल' अननांगोन बियो मायबा रायज्लायनो दं होनना गोजान खालायना लांलायदो आं थाबलथ' रायज्लायनो हाया हादि दंलायासो आदा आयै नों मानो आदाखौ बुंनांगौ आयै नों मानो बेबायदि खालायनाय नुबायना आदाया हुसानो फैला माबा जागौ आयै मायबा मोनसे खालायदो गोबाव जागोन नङाबा नुदोंना आदाया हुस फैयाखै एसेबां गोबाव जाबाय मायबा मोनसे खालायदो डाक्टारनियाव लांसै नङाबा डाक्टार लिंहर नङाबा नुदोंना आदाया दहायनिफ्राय बेवस गोलैनानै दङ आयै जेबो जायाखै रनिया जेबो जाया बियो जेबो जायाखै नङा आयै नुदोंना आदाया बेवस गोग्लैनानै दङ मा जेबो जायाखै आयै मा जागौ नों मानो बेबायदि खालायनाय आदाखौ मानो बुंनांगौ नोङो आयै नों बेबायदि खालायनायनि सिगां खेबसे साननाय ना आदाखौ जे नों बेबायदि बुनानै बेहुस खालायनानै लाखिबाय बेबायदि खालायबाय नोङो आदाया नोंखौ निमाहा होबावगौ ना आदाया नोंखौ ओरैनो माब्लाबानि बै जाथायनिफ्राय नोंखौ गाज्रि मोननानै दंखायो नोंनि बेबायदि खालायनो थाखाय आदाया दुखु मोननानै दंबावो नों आरो आदाखौ बुबावनानै मानो बेबायदि खालायगौ आयै नोंखौ आदाया सिरि मोनब्ला नों मा होननानै बुंगोन आदानो मा फिननाय होगोन नोङो बुंनाय आयै नोङो बेखौ खालायनायनि सिगां खेबसे मानो सानदि आदाया नोंखौ ओरैनो हामा मोनना दुखु मोननानै दंखायो नों आरो बेनि सायाव बेबायदि खालायबावबाय नों मानो बेबायदि खालायगौ आयै मानसिखौ सोरबा बेबायदि बन्दी खालायना लाखिनो हायो नामा नों मानो बुनाय हादागौ बेबायदि खालायबा आं मा खालायगौमोन नोंनो बुंबा रोंगौ आं मा खालायगौमोन नों सादाया माब्लाबानिफ्रायनो मोजाङै दंमोन बियो थेवबो फैया होननानै फैयाखैमोन होमबा आं मा खालायनो बे जोंखौ गारनानै बैसिनो थांनो नागिरदोंमोन आं मा खालायनो बिदि खालायमोनबा माबा मोनसे राहा दंबावोमोन ना माबा लामा दंबावोमोन नों दाया न'आव गारना थांनो नागिरदोंमोन आं बिनिखायनो बिखौ बेबायदि बुनानै लाखिगोन आरो आं बुनानैबाबो लाखिगोन आङो थाथों आंनि फिसा बिसिनायावनो गोलैना थाथों थैहाबना थाथों जेबो नङा थेवबो बे आंनि न'आव थागोन ना मा बुंदों आयै नों बेफोरखौ नों एसे कन्ट्रल खालायनाय नों मा बुंबाय थादों बेफोरखौ आं जा बुंदों मोजांखौनो बुंदों दा नोंसोर बेफोरखौ जेबो बुजिया नोंसोर बिमा नङा आंसो मिथिगौ बिमा सासेनाव सोंबासो मिथिगोन बिमाया माबायदि मोनो आंसो बिमा आंसो बुजियो आं माबायदि मोनदों नोंसोर बुजिया दा बेफोरखौ आं मिथिगौ आयै नों दुखु मोनदों आदाया थाया होननानै बुंनायखाय नाथाय आदाखौ बुनानै दि नोङो बेबायदि दोनबाय आदाया सिरि मोननायनि उनाव नों मा होनगोन आदाया सिरि मोननायनि उनाव नोंखौ मोजां सानगोन नोंखौ आरो बांसिनसो नायनो हायि जागोन आदाया थाथों नायनो हानाङा आंखौ थाथों बेबायदिनो सैयाबाबो थाथों आंनि न'आवसो थागोन आंखौ नायनो हायाबाबो आंनि न'आव थागोन ना आंखौ नायनो हायाबाबो आंनि मेगन सिगाङाव थागोन ना बियो बै रादानियावथ' थांहैयो नङा जेरैखि जाया थागोन बियो आंनि न'आव थेवबो आं बिखौ रादाय मोननायाव थांनो होआ